हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन जे जोंनि गारि फ्लेट नाम्बाराव थानाय कड एबा आरटिअ अदेबानि रिजनेल ट्रान्सपर्ट अफिसनि जेनाखि कड, बे कडनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिगोन। जेरैहाय जोंनिया चिरां हिसाबै आसाम 26 होना दङ जोंनियाव। दा बेनिफ्राय गुबुन गुबुनाव नोंथांनिया नोंथांखौ मिथिगोन, नाथाय बाखि गुबुन गुबुन जिल्लाफोर आरो आसाम सरकारनि माखासे गारिफोरनियाव मा कड लिरो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों फारि फारियै। दा भिडिअआ अब्ला नोंथांनि थाखाय गोनां जानो हागौ, नोंथाङा नायनानै जोबजासिम नायना लाबानो जाबाय। फार्स्टनिफ्राय दङ फारि फारियै 1 निफ्राय लानानै गासै 31 सिमहालागै। बाहाय दङ फार्स्टआव 1 आव कामरुप मेट्र', बे दङ 1 आ जाहैबाय 01 आ कामरुप मेट्र'नि। सेकेन्डआव दङ 02 आ जादों नगावनि। बेनिफ्राय 03 हिसाबै दङ जरहाट। बेनिफ्राय 4 आव दङ शिबसागर। 5 आव दङ गलाघाट। 6 आव दङ डिब्रुगड़। 7 आव दङ लखिमपुर। 8 आव दङ डिमा हासाव। 9 आव दङ कार्बि आंलं। 10 आव दङ करिमगन्ज। 11 हिसाबै दङ काछार। 12 आव दङ सनितपुर। 13 आव दङ दरं। बेनिफ्राय 14 आव दङ नलबारि। 15 आव बरपेटा। 16 आव दङ क'क्राझार। 17 आव दङ धुबरी। बेनिफ्राय दङ 18 आव दङ गवालपारा। 19 हिसाबै दङ बंगाइगाव। बेनिफ्राय 20 आव दङ आसाम स्टेट ट्रान्सपर्ट कर्परेसन, बेयाव 20 लिरनाय जागोन नों आसाम स्टेटनि गासैबो सरकारि गारिफोर। बेनिफ्राय 21 हिसाबै दङ मरिगाव। 22 आव धेमाजि। बेनिफ्राय 23 आव तिनिसुकिया। 24 आव दङ हाइलाकान्दि। 25 दङ कामरुप रुरेल। बेनिफ्राय दङ 26 हिसाबै जोंनि चिरां। 27 आव दङ उदालगुरि। 28 आव दङ बाक्सा। बेनिफ्राय दङ 29, बाहाय आसाम निउज सेरिसफोरा बाहाय गोलैगोन 29 हिसाबै। 30 आव दङ आसाम पुलिस भेहिकेल्स, पुलिस बिफाननि 30आ बे। बेनिफ्राय गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनबाय जानो हागौ। दा बेखिनियानो, नोंथाङा नोंथांनि चइस, नोंथांनि गावबागावनि जिल्लानि थानो हागौ। दा बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आखायाव लानाय जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।